जाफैदो नोंखौ लांसुना आयौ बथल सबायजोंसो थांगोन नोङो सोना थांगोन नोङो Abe, sudah. खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। गासिबो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आं आसा खालामग्रोनाय थाबाय आरोना। ओमफ्राय आङो बे भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय जानांगौ, ओमफ्रायो गासिबो मिथिखाबाय जानांगौ, अलरेडि गासिबो नुखाबाय आरोना बे भिडिअखौ। अब्लाबो आङो आंनि फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर। बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा कमेन्ट हरनो दाबाव लोगोफोर। ओमफ्रायो बे भिडिअनि गासिबो माने अलरेडि माने गासिबो माबाखौ मोनबाय आरोना, मानि थाखाय मा जादोंमोन, मानि थाखाय जेनेबा मानि थाखाय मा जादोंमोन फेसबुकाव नुदोंमोन आरोना आङो। ओमफ्रायो गासिबो मिन्थियामोन नालाय आङो भिडिअखौ होनाय जायाखैमोन। आं होनो लुगैखादोंमोन आरोना, अब्लाबो गासिबो डिटेल्स मिथियाखैमोन नालाय होआखैमोन आरोना। दा मिथिबाय नालाय आंबो आंनि चेनेलाव भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय मा होनो मा जाजोबखो जोंनि बर' हारियाव, माब्लाबा हिन्जाव गोनांखायानो बिसि लाना खारनाय, माब्लाबा हिन्जावाबो हौवा गोनांखाखौ हौवाखौ गारना खारनाय, हौवायाबो हिन्जाव थाखानानै हिन्जाव गदाय लानाय। मा जाखो, मा जालखो, आसलथे मा जामारखो, ओमफ्राय मानि थाखाय मा जामारखो, माने ओरैबायदि मोजां मोनबाय आरोना। जेसेनो हमजानाय खोनायो, जेसेनो जेनेबा फेसबुक इउटुब गासिबावबो भाइरेल जानानै बुजानाय खोनायो, बायदि मैया खोनायो, हमजाबाय थायो। ओमफ्राय बेफोरखौ मिथिखानानै मानो बेबायदि मावो आरोना। ओमफ्राय बिराद दुखु मोनदों आरोना आङो बे गथ' सेना लांजानायनि भिडिअ लाबोनायावनो बेखौबो बुंनाय जाबाय आरोना लोगोफोर। मानो होनबा सामफ्रामबो जोंनि बर'खौल' मालाबा बुथार जानाय, मालाबा बायदि मैया रोखोमनि दुखु खैफोद सहायनांनाय, मालाबा बिदिनो सोरबा हौवाखौ दुखु गालांनाय, सोरबा हिन्जावखौ दुखु खालामनाय, बेल'सै आरोना। फेसबुक इउटुब खुलिबानो माने बिदिल'सै आरोना। ओमफ्राय भिडिअखौनो माने नायनो बाथाव जाबाय आरो। मानो बिदि जानांगौ जाखो, नोङो संसार जानो फैदों, मोजाङै संसार जा, जोंनि जिउआ दानो दं दानो गैया, थांनानै थानायावनो बिसि फिसायजों रुजु रुमु अनलायनानै संसारखौ जा, फिसाफोरखौ माबायदि फेदेरलांनांगौ बेखौ नोङो मिजिं लानानै, गथ'फोरखौ माजों मा खालामनांगौ बेखौ नोङो साननानै, न'खरखौ माजों फेदेरलांनो हागोन, माजों मोजां खालामलांनो हागोन, बे खनसे जोनोम जानायावनो जों माबायदि सान्थिजों रायजो जालांनो हागोन बेखौ साननांगौ आरोना। बेबायदि साननो रोंनाय मानसियासो न'खर दानो हायो आरो दै लोगोफोर। ओमफ्राय जाय मानसिया बिदि साननो रोङा बे न'खर दानो रोङा। आरो दानि मानसिफ्रा ओरैबायदि जाबायना, बेनो आरोना इसोरनि फारसे मानसिफ्रा फोथायनाय खम जालांबाय। इसोरखौ जेब्लायबो जानायनि लोंनायनि गावनि जिउनि सायबो अननो रोङि जालांबाय, सनमान होनो रोङि जालांबाय। बिनि थाखायनो बेबायदि गासिबो घटनाया जागासिनो आरोना। बेबायदि जायहा इसोरखौ गिनाय थायो बेहा पाप मावनो गियो, जायहा इसोरखौ फोथायनाय दं बेहा
माने जेबो खामानि गाज्रि आखुआव थांनो गोसो गैयि जायो आरोना। बेनिखायनो इसोरखौ गिनांगौ आरो इसोरखौ फोथायनांगौ। इसोरनि सायाव जेब्लायबो जानायनि लोंनायनि उन्दुनायनि बेरायनि खुसि रंजा गासिबावबो इसोरखौ नों गाबज्रिनांगौ। बेखौनो बुंनो सानो आरो आं लोगोफोर। बे आं भिडिअ लाबोनाया बिदि नङामोन, थेवब्लाबो आं बुंनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय बे जायबायदि गथ'खौ गारनानै खारदोंमोन, बे गथ'खौ उन्दैनिफ्रायनो खांबाय, बिमानिसायबो साबसिन खांनाय जाबाय आरोना। बे गथ'खौ सेनानै लांबाय, बिनि बिखायाव माबायदि दुखु जाबाय आरोना। आयु, फिसाखौ सेनानै लांजायोबा माबायदि दुखु जायो। जाय मानसिया गियान गैया बेसो गथ' गथाय गारनानै खारनो हाखायो आरो दै। जाय मानसिया गथ' अननाय गैया, फिसाय अननाय गैया, बेसो गारनानै खारखायो आरो दै। ओमफ्राय मा होनो, बे गथ'खौ सेनानै लांदों। जुदि बियो एसेबां अननाय दङमोनब्ला माने गुबुन हौवाजों मानो थांनांगौ? जोंथ' दा जेनेबा गुबुनजों थांदों होनना खोनादों आरोना। मानो गुबुनाव थांनांगौ? नांगौबा नों बिसिया अनाबाबो, बिसिया नोंखौ गारनानै खारदोंब्लाबो, बिसि गैयाब्लाबो नोङो जानांगौमोन आरोना। बे गथ'खौ फेदेरनांगौमोन। गथ'नि जिउआव दा नों आरो दुखु होबावबाय आरो बे मानसिया जाय सेनानै लांदों, बियो गथ'खौ दुखु होबावबाय आरो बै जाय खांग्रा बिदि उन्दैनिफ्रायनो बेसे अनबोदोंमोन, बेसे जेनेबा गावनि जानायखौनो फिसानो बांसिन होदोंमोन जानांगौ। बियो गावनि थैनि फिसा बायदि अनदोंमोन जानांगौ। बिनि थाखायनो बे बिथाङा जोबोद दुखु फोरमायदों, दुखुयै बुंदों माने बिदि खालामनाङा आरोना। नों खांनो होबाय थाथोंसै ना, नोंहा गुबुन संसार जानो होननानै, गुबुन संसार दानो होननानै नोङो माने सानखाबायमोनब्ला मानो बे गथ'खौ सेनानै लांबावनांगौ? बिनि बिखाखौ मानो गावस्रा होबावनांगौ? बे जोबोद गिदिर पाप, आरो पापआथ' नांखागोन। माने गथ'खौ दासो गावनि फिसा होननानै बोजबनानै लानानै आरो नेक्स्ट गथ'खौ आलाय सिलाय खालामबावोबा हले बांसिन पाप नांगोन आरोना। ओमफ्रायो आं बेखौनो बुंनो सानो, हिन्जाव माहारियानो न'खर संसारखौ दानो हायो, हिन्जाव माहारियानो न'खरखौ सिफायनो हायो। जाय मानसिया धोरोम, गियान, गिनाय लाजिनाय गैया, बे मानसिया मालाबाबो न'खर दानो हाया आरोना लोगोफोर। बिनिखायनो मानसिनाव गिनाय लाजिनाय, इसोरखौ फोथायनाय, इसोरखौ गिनाय थानांगौ आरोना। आं गाबनो ओंखारदों आरोना बे गथ' सेनानै लांजानाय। ओमफ्रायो जोंनि बर'फ्रा मानो बिदि जाखो होननानै आं दुखु मोनदों आरोना। माने आं भिडिअ'खौ बिराद बुंनो सानो आरोना भिडिअ', ओमफ्राय दुखु फैबाथाय माने जेबो बाथ्रायानो गोमाजोबो आरोना। ओमफ्राय आंना लोगोफोर, थेवब्लाबो आङो गोसोखौ दाद खालामनानै दिनै बे भिडिअ'खौ लाबोनाय जाबाय आरो लोगोफोर। बिदि खालामनाङा आरो दै लोगोफोर। मालाबाबो गावनि लाइफआव संसार जानायखौसो साननांगौ आरोना। माजों आङो न'खरखौ मोजां खालामलांनो हागोन, समाजजों आं माबायदि जेनेबा मोजां नोजोरजों नायजागोन, जेनेबा आं थांनानै थानायावनो मोजां संसार जालांनि होननानै साननांगोन आरोना। जों जुदि थांनानै थानायावनो मोजां संसार जायाब्ला गाबोन दं दिनैनो गैया, मा जागोन रावबो मिथिनानै मोना दानि जुगाव आरोना। ओरैनो मिथिखादों माने दानो जाब्रबनानै मा जायो। ओंखायनो थांनानै थानायावनो बिराद गावनि गोसोखौ जोबोद मोजां फ्रि खालामनानै बयजोंबो मिलायनांगौ। नोंखौ नायनो हायाब्लाबो, नोंखौ सैयाब्लाबो, रावबो नोंखौ मुगैयोब्लाबो नोंहा नोंनि लाइफखौ साननानै ला। आं मानसि जोनोम जादों जेब्ला, आङो मोजां संसार जालांगोन, आङो मोजां न'खर दालांगोन, फिसाखौ मोजां फोरोंलांगोन, बेफोरखौ साननांगौ आरोना। हौवाफोरालाय मा ना, हाग्रानिसो होननांगोन हौवाफोरखौ। हौवाफ्रा जेबो मिथिया, न'खर दानांगौ, फिसाफोरखौ माबायदि फोरोंनांगौ, फिसाफोरखौ माबायदि खालामनांगौ, आरो न'खराव फेसिलिटि खालामनाय, हिन्जावफोरनि गासैबो साब सिखोन खालामनाय गासैबो हिन्जावफोरनि दायथ' थायो। खालि हौवाफ्रा फैसा नागिरनानै
जेनेबा हिन्जावफोरनो गथायनानै हिन्जावफ्रासो माने न'खर संसार दानायखौ मिजिं थिनानै मिजिं लानांगौ आरोना लोगोफोर। आं बेखौनो बुंनो सानो बयबो हिन्जावफ्रा गियान जानांगौ, गियान लानांगौ। माने न'खर दानायाव गोबां गियान नांगौ जायो, धोरोमजोंबो लोगोसे थांफानो गोनां जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा आरो बयबो आंनि गेदेरफोराबो उन्दैफोराबो जाहाथे आंनिसाय देरसिन आंनिसाय उन्दैसिनबाबो आङो बुंनाय जाबाय आरो लोगोफोर। आंनि बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थि भुल जादोंबा निमाहाखौ होनांगोन। माने जोंनि बर' हारियावल' बेबायदि जाबाय थायो नालाय आं जोबोद दुखु मोननाय फैयो आरोना। ओमफ्रायो भिडिअखौनो आंबो नायनानै माने थानो हायियाव आं बेखौ बानायनाय जाबाय आरोना। आङो गोबां बिदि भाइराल जाबाबो आं दिनै लाबोनो सानाखैमोन, दिनै लाबोबाय आरोना। बे भिडिअखौ माने गथ' सेना लांजानायखौ आं जोबोद दुखु मोननानै बानायनाय जाबाय आरोना। बिदिबा लोगोफोर नोंथांमोनहा गोदानब्ला बयबो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै हो लोगोफोर। आरो बयबो बर'जों बर' अनलायलायनांगौ थांनानै थानायावनो आरोना लोगोफोर।